जोंहा फांसननाय होनो थांनाय गिदिर गामियाव लोगोफोर जोंहा बिबोनांफोर सोदेरना थाबाय गालदाब दाब गुलदाब दाब गोजा अरिजिन बर' जोङो बैसागो जानो फैदो बिबोनांफोरा दा गामिनि फांसन नायनो खिथिनो लांसै जोंहा गामिनि फांसन सोलिहांबाय आइ महरनि सासे बिमाया जोङो गोसो गोरबोजों अननानै होनायखौ जों आजावबाय जिउ लावथों मोनफिनथों आयु गोलाव जाथों बेखौ आंनि गोरबोनिफ्राय कामना खालामबाय जय बोराइ बाथौ बोर सास्रिदों इसोर बोराइ बाथौआ जाहाथे आलो गोजोनै लाखिनानै फिन फैगोन बैसाग जोंहा मोसाग्राफोरा अलरेडि थाग थियारि जाखानानै दङ। दिनै जोंहा सोमलिबारि गामियाव माबा हारिमु आयदानि बादायलायनाय जागासिनो दङ माखासे बोथोरनि उसुबिदानि गेजेरजोंब्लाबो जोङो बेखिनि खामानिखौ मावफुंलांबाय थादों नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों नायलांबाय था जोबजासिम जोंनि गामिनि हारिमु आयदानि बाहागोफोरखौ आङो आंनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगासिनो दङ जाबाय जोंहा फांसन खुंनाया जोबोर अखा हाबाय अखा हाबाबो जोंहा थाद'नाय गैयै माने मोसानाय मुसुरनाय खालामनो लाहार फाहार खालामगासिनो ना सियारलाबो सियार लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय था आङो जोंनि गामिनि हारिमु आयदानि हाबाफारिफोरखौ आङो आंनि चेनेलनि गेजेरजों आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थागोन फरायलायनायखौ जोंहा मोननै केटेगरि
दे